थुगांजोंसो आङो पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुहैजोबगोन नङा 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 गै नङा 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 गै थुगांजोंसो आङो हेलौ लोगोफोर भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना हमदांखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों लोगोफोर बेनो जादों फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथांनि आरोबाव मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ नाथाय बे मिउजिक भिडिअखौ माबेहाय नुनो मोनगोन एबा बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर बेनो जादों गोबाव समनि उनाव GD प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय साउथ फिल्मनि एक्टर मुंनि गोदान बड' मिउजिक भिडिअ नुनो मोनफिनसिगोन बे मिउजिक भिडिअआव नोंथांमोना फाव खालामनाय नुनो मोनगोन फावखुंग्रि गेमस्रि दैमारिजों लोगोसेनो फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांखौ बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो GD प्रडाक्शन चेनेलावनो नुनो मोनगोन लोगोफोर बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो गोजोन्थों।